खुलुमबाय लोगोफोर आंनि बे नylydw ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दिनै मा कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानैहाय नुबाय जानो हागौ ओमफ्राय जेब्लानाखि आङो बै फासामिथा नार्जारि चेनेलाव मोनसे पस्ट होदोंमोन मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन अब्ला बेवहाय गोबांथारानो कमेन्ट हरदों आं बे कमेन्टखौहाय दिनैहाय फरायनानै होगोन ओमफ्राय आं बै भिडिअखौबो बेवहाय नोंथांमोना स्क्रिनावहाय क्लिप मोनसे होगोन आं ससेनो नोंथांमोना नायनानै लानो हागोन अबे भिडिअनि ओमफ्राय दा बे चेनेला मा जाखो आं बिनि सोमोन्दै बुंगोन बिदिब्ला फैदो सुरु खालामदिनि भिडिअखौ ना मा होनो लोगोफोर मिल गया अभी बहुत खुश हो गया मेरा ये मेरा चैनल है देखो मेरा चैनल है सर हाँ अभी मिल गया ये देखो ये चैनल है नहीं सुना था ना इसलिए मैं आज अभी अच्छा से बोलेंगे ठीक है माने गोबां मानसियानो बहाय कमेन्ट खालामदों ओमफ्राय जाय खोथाखौ लानानैहाय माने गामियाव दावराव जादोंमोन जेब्ला आं दा केरेलायाव दंफैसै ओमफ्राय फैनायनि सिगां माने सिगांहाय आसामाव थानाय समावहायसो घटना जादोंमोन बे मोनसे भिडिअ पस्ट खालामनाय जादों आङो ओमफ्राय दा गोबां मानसिफोरानो कमेन्ट हरदों आं नोंथांमोननो कमेन्टखौ फरायनानै होगोन हायनारि बर'आ बुंहरदों हाय फ्रेन्ड बुंहरदों बेनिफ्राय भुमिका अफिसियेला बुंहरदों अफिसियेल बियो नाइट होनहरदों नाइट सहिन्टन निउ साबस्क्राइबार दिनैसो नुदों थेंक्स आगै इउबि ब्लगआ हरदों बाहागि थेंक्स बाहागि जोंमा नार्जारि नाइट आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो दे बिनानाव जागोन आब' आं नोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन नाथाय बै फासामिथा चेनेला गैले नोंथांमोनाबो आंनि बे नार्जारि ब्लग चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होफिन मानो होनोब्ला बिनि सोमोन्दै बे चेनेला मा जादों बेखौ लास्टआवहाय आं खोन्थानानै होगोन आं दा कमेन्टखौ फरायनानै होग्रोगोन नोंथांमोननि सिगाङावहाय आं दाखालिनो खालामनो सानदोंमोन माने आं समखौनो मोनाखै बिनि थाखायहाय आं खालामना होबाय थानो सानखादोंमोन ओमफ्राय आं दिनैहाय माने लादों नोंथांमोना नायलांबाय था स्किप खालामाजासेनो अर्जुन नार्जारिया बुंहरदों राइट सिस्टार होनदों जि खोथाखौ आं बुंदों बिथाङा बेखौहाय राइट सिस्टार होनदों थेंक इउ सै बड' उर्मिलाया बुंहरदों सिस्टार आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आंबो खालामगोन आसा खालाम दे ओमफ्रायो बे चेनेला जाला बेनिफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नार्जारि ब्लग चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै ला बियो गोदान चेनेल मोनथाय अफिसियेल ब्लग हरदों जोबोद दुखुनांथाव एन्डिसा प्रडाक्शना हरदों नाइट भिडिअ थेंक्स खिरि नार्जारि हरदों दिनैसो फार्स्ट टाइम आं आब'नि भिडिअआव जोबोर मोजां आब'नि रावफोरा थेंक्स आगै रामु बर' हरदों एनसि माने नाइट थेंक्स माने इयो सर्ट लिरनानै हरदों
जेबि ब्लग्स हरदों मोजां आब' थेंक्स आगै। अनिता मुसाहारि बिथाङा जास्ट माने गाबमानि हरबाय 20K ब्लग बिथांखौबो नुखाबाय। गुथाल ब्रह्म दिनैसो नुसनबाय आं लोगो थेंक्स लोगो अन्नानै बे पि नार्जारि ब्लग चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होफिन। थियै ब्लगार इउटुबारनो फ्रेन्ड आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामदो। जागोन दे आं खालामनानै होगोन नोंथांमोनाबो बे आंनि पि नार्जारि ब्लग चेनेलखौहाय खालामनानै होफिन। दैमालु इस्लारि मा जालायखो बेलाय जानायखायनो माने होनांगौ जादों। गामियाव माने गोबांथार फेक खोथाखौ लानानै दावराव जादोंमोन बिनि थाखायनो बुंनांगौ जादों। लैथोमा बसुमतारि दुखुल' सिस्टार औ फंबाय दुखुल' बा हिन्जाव ना हौवा आंखौ मिथिनो हाले फंबायखौनो लिंबाय आङो हौवाब्ला ओमफ्रायो हिन्जावसाब्ला माने बिनानाव लिंहरबाय आरो आङो दुखुल'खा जिउआव मानसिनो। गुथाल ब्रह्म मिउजिकनि थाखाय मोजां खोनायाखै मिस्टेक जादों माने सरि लोगोफोर बे मिउजिकआ मानि थाखाय बारा जादोंब्ला आं जा टेनसनाव दङमोन ओमफ्रायो बेबायदिनो मिउजिकखौहाय आं एसे साउन्डखौ बारा होब्रेनाय बायदि मोनखादों आंबो ओमफ्राय जादों गोरोन्थि जादों बिनि थाखाय आं नोंथांमोनावहाय निमाहा बिनाय थाबाय। सोरबा सोरबा बेबायदिनो कमेन्टआव ओमफ्राय गाज्रि गाज्रि राव खालामहरनो बुंहरनो बेबायदि अननानै बुंहरनो नाङा माने बेबायदिनो कमेन्टखौ फरायनानै होफिनोब्ला माने बुंफिननो एसे उसुबिदा मोनो आरोना फरायनानै माबोरै होफिनो आं बेबायदि गाज्रि गाज्रि बुंहरनायखौ माने आं होले। दिबिका बर' बिथाङा बुंहरदों माथोखौनो खोनाया मा बुंदों मिउजिकखौ मानो होलाखो माने आं मिउजिकखौहाय एसेल' होदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय गिदिर जाहैदों सरि आं बेयो आंनिनो गोरोन्थि जादों। ओमफ्रायो माने आं फरायना होले मोनसे एसे उसुबिदा मोनदों आं माने कमेन्टफोराव बेबायदि बुंनो नाङा। राजु कुमारनि कमेन्टखौ माने आं एसे फरायनोहाय बोरैबा मोनबाय नोंथांमोना बावनो स्क्रिनावहाय नायनानै लादो अननानै। बिथाङा दि मा होनहरदों हेन्दि मास्टार ब्लग मनेस्वर ब्रह्म मा जालायदों बिनानाव मानसिया लिरदोंमोन जानो हागौ माने मिस्टेक जादों एसे मा जालायखो बिनानाव जादोंमोन दा जाग्रायाथ' बेनोसै माने भिडिअ होना होखादों आं। जोनोम नार्जारि जोनोम बिथाङा बिराद मोजां कमेन्ट होदों आं बिराद मोजां मोनदों बिथांनि कमेन्ट होनायखौ माने आंनि बिखायाव नांहाबलायनाय मोनदों आं गोजोननाय मोनदों। इसोरा नोंजों जेब्लायबो बोर होथों आरो नोंनि साननाय मावनायाव इसोरा नेफ्लायथों। थेंक इउ आगै बा फ्रेन्ड नोंथाङा दि ओरैबायदि आंनि थाखाय बेबायदि बुंहरदों आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिफ्राय दङ सानफुं बसुमतारि जों बर'फ्रा बिदिनोसै गावजों गाव बुजिनोनो रोंला मा जागोन। नंगौ आगै जोंनि बर'फ्रा माने गावजों गाव एसे बहायबा थाङोब्लानो सन्देह खालामलायो माने ससेबो लामा ओंखारनो हायि बायदिखौसै। एन एनिथिं अल भिडिअ नंगौ औ नंगौ। मिथिसार बसुमतारि हाय फ्रेन्ड अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। जागोन आं खालामनानै होगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो बे पि नार्जारि ब्लग चेनेलखौहाय खालामना होफिनदो। सानसुमा मुसाहारि बिथाङा बुंहरदों हा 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 ना नोंथ' आंखौ मिनिखागोन हागौ होनजासे मिनिखागोन नों मिनिनायनि थाखाय थेंक्स सानसुमा मुसाहारि। बेनिफ्राय लास्टआव आं मोनसे कमेन्ट फरायनानै होबावगोन प्रानेस्वर नार्जारि जोबोद बुंनो रोंबाय नोंबो फ्रेन्ड माने बुंनो रोङालाबो बुंनांगौ जायो जेरावहाय फेक खोथाखौ लानानै दावराव खालामजादों बिनि थाखायनो माने बुंनो रोङाब्लाबो आं बुंदों बेनोसै आरो। ओमफ्राय आं नोंसिनोहाय लास्ट टाइमावहाय
खोन्थाखादों माने खोन्थानो होननानै बुंदों मानि थाखाय आं बे कमेन्टखौ फरायदों आरो मानि थाखाय आं पि नार्जारि ब्लग चेनेलखौहाय नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनानै होफिननो थाखाय खावलायदों मानो होनोब्ला जिनाखि बै आंनि मोनसे फुराना मबाइलावसोमोन बे पासामिता नार्जारि चेनेला बेनिफ्राय बेबायदिनो माखासे आं केरेलानिफ्राय न'आव थांफिनदोंमोन बेनिफ्राय आं बारा गोबाव जायाखैमोन थांनाया ओमफ्राय बेवहायनो आं ट्रेनावहाय खनसे आं खावजाखादों बे मबाइलखौ खिन्थु आं ट्रेनावहाय बेबायदिनो खावजाब्लाबो माने आं नागिरनानै आं मोनफिननो हादों माने सिखावखौ आं मोनसनफिनदों ओमफ्रायो बिनिफ्राय थाङै थाङै आं न'आव मास मोनसे बायदि जानोसैमोन ओमफ्राय दा बिनिफ्राय आङो माब्रै गोमाजाखो नोंथांमोना आं खोन्थालांगोन नोंथांमोना स्किप खालामाजासे भिडिअखौल' नाय अननानैहाय जेब्लानाखि आङो न'आव थांनाय समावहाय थांनानै मास मोनसे बायदि जाहैयो अब्ला बिनिफ्राय आङो माखासे खामानिफोर मावहैदोंमोन बायजोआवहाय ओमफ्राय बिनिफ्राय खामानि मावहैनायाव माने मबाइलखौ चार्ज गैयिखाय आं न'आव गालांनाय जादोंमोन ओमफ्राय बिनिफ्रायनो ओमफ्राय दा बिराद गाज्रि मानसिया बिराद बदमाइस ओमफ्राय बेबायदिनो ड्राग्स फाग्ला जौ फाग्ला ओमफ्राय खारां खासां फैसाथ' बेबायदि जाबाय ओमफ्राय आंथ' बिनि गुदि खिथा बारा मोजां मिन्थियाना बेबोथ' मोनसे आलासिसो जानो फैदोंमोन बिनि गुदि खिथाखौथ' आं मिन्थिया नालाय मोजां नालाय मोजां आं मबाइलखौ चार्ज होनानै दोनदोंमोन ओमफ्राय आं बायजोआव खामानि मावहैदोंमोन बिनिफ्राय बियो आंनि मबाइलखौ लांनानैहाय माने बन्दक हैदों होननानै मिन्थिदों बेबायदिनो जेब्लानाखि आंनि मबाइलखौ लाङो अब्लानिफ्रायनो बियो माने जोंनि न'आव फैयाखै सानथाम सानब्रै बेबायदिनो थादों आं लामा नायनानै नेबाय थादोंमोन ओमफ्राय नेयोसो नेयो आं फन खालायदोंमोन ओमफ्राय फनाखौनो हमा मोना ओमफ्राय बिनि उनावहाय आंनि फनाखौहाय माने अफ खालामनानै दोनबाय ओमफ्राय बिनिफ्राय बियो जेरै बेयोबो मा होनो बबे जायगायाव दङ बेवहाय आं माने होसोलांदों थांदों बेनिफ्राय आं बेखौ नुहैबाय मबाइलखौ बिहैब्ला बे मबाइलखौ दसेनो बुंदोंमोन गुबुनाव चार्ज हैदों बेनिफ्राय मबाइलखौ लायदो आं थांनोसैना आं बेखौ बुंदोंमोन बेनिफ्राय बियो मा बुंबावदों दसेनि उनावनो मबाइलखौ बङायाव लांदों बिनिफ्राय बुंबाय आङो मबाइलखौ बङायाव लांदोंब्ला मानि थाखाय नों लाबोनाय मबाइलखौ मालाया मोनखो होनना बुंदों बेवहाय एसे दावराव दावसि जालायदों ओमफ्रायो बिनिफ्राय बेबायदिनो मबाइलखौथ' मोनखायाखिसै ओमफ्रायो आं नेदोंमोन बङायाव होननानै ओमफ्राय आं फोथायखायाखै माने बिथ' ड्राग्स फाग्ला फुरा बियो माबा हैबाय बन्दक हैबायखौ सन्देहखा खिन्थु बियो बेबायदि खोथाखौ मालाबाबो खोन्थाना लायाखैमोन ओमफ्रायो बिनिफ्राय नेयोसो नेयो गैया जों न'आव फैफिनलायबाय ज''नो ओमफ्रायो फैबाय सानसे साननै नेबावबाय उनाव आं खोनाबाय बिनि लोगोफोरजों आं गोबां माने सुलुग लाबाय कन्टेक्ट खालामबाय बिनि लोगोफ्रा आं खोन्थाहरबाय नोंनि मबाइलखौ मा जाखो बन्दक हैदों 3000 2500नि बन्दक हैदों होननानै बुंबाय आस्सा होबाय माथो खालामनो उपाय गैया बेनिफ्राय आं सिमखौ बिहरफिनबाय जबरदस्तिनो सिमखौ आं खुनुरुखुम मोननो हाबाय ओमफ्राय दा मबाइलब्लाबोथ' गैले आङो ओमफ्राय बेनिफ्राय दा हिन्जावा आङो दानि बे भिडिअ खालामनाय मबाइलखौ हरफिनबाय फिसाया माने बन्दक हैबाय नालाय ओमफ्राय हिन्जावा हरफिनबाय आरो बेनो लोगोफोर ओमफ्राय गोबां बेबायदिनो बे चेनेला माब्रै गोमाखो होननानै बुङोब्ला माने बे चेनेलनि बे गुगोलनि गासै पासवार्ड फारसेनिफ्रायनो माने बे मबाइलावहाय माने आं गोसोआव थायैखाय आं गासैखौबो स्क्रिनशट खालायनानै बे मबाइलाव दोनदोंमोन बिनिफ्राय मबाइलाथ' दा गैले नालाय ओमफ्राय आं बे चेनेल माने बै गुगोलखौहाय आं खुलिनो हाफिनाखै बिनिखायनो दा आंनि चेनेला बेयो गोदोनानै थानाय बायदि जाहैबाय दा गोमाबायखौनो होननांसिगोन माथो खालामबावनो हाजार साबसक्राइब खालामनानै होयोब्लाबो माने आं बेखौ मोनले माने आं बिनिफ्राय जेबो माबा मोनले आरो दा लाब गैले बेखौ साबसक्राइब खालामनानै हायोब्ला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनथारोब्ला पि नार्जारि ब्लग चेनेलखौहाय अननानै साबसक्राइब खालामनानै हो बेनो आंनि खावलायनाय नोंथांमोनखौहाय ओमफ्रायो बे आंनि भिडिअखौ नायनानैहाय जायफोरनाखि स्किप खालामाजासे माने भिडिअखौ नायलांबाय बिथांमोननि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जायफोर नायनानैहाय जुदि मोजां मोनदोंब्ला हागौजासे नोंथांमोना शेयार खालामनानै हो लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो जुदि बे आंनि पि नार्जारि चेनेलावहाय गोदान पि नार्जारि ब्लग चेनेलावहाय जुदि गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो बेनो आंनि खावलायनाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै बाय बाय